जानाया होथारबाय नालाय फुचका जानाया गोसासो बाबा हेल' लोगोफोर जोंहा बिबैमोननाव आलासि जानो दतमायाव थांनो नागिरदों लामायावहाय फुचका जानांगोनसै मोनसे बिहरबावनाय बेनो माथो एथा देथ' मा एथा आजायाबो जादों फुचका जा लोंबाय नायदो दैखौ बिहरबावगासिनो दं नालाय जाला बाबा जाला गैला थांसै ना बिबैया दा मा जाहोयो नायलांबाय थादो लोगोफोर दा दसे उनाव देखायनोसै आङो नै जोंहा आबैनाव सफैबाय नै जोंहा नै बिबैया हनै दालिया नै सबाय संगासिनो सबाय ओंख्रि संगासिनो दं दालिया मा एवदों नोंहा ना फ्राय आलासि जानाय मावफैनांबायसो मावग्रायानो मेरलाथार दे Kodali madali man. Madali be kebran nama madali. Kita kebran nama madali. Boy nama. Alare bale. Nabi madali nu ni anu jam sih. Oh, hundura. Nabi madali kodali. Yongai. Này, bữa nay bữa phim lại khát chậu. Mau sạc hạt ở đây vậy? 당신은